आंनि गारिखौ मोना जौआनो मोनामजोब्बाय नै थैदो थैनायाथ' थैखागोन नोङो सानसेबाबो थैबाय थैबाय खालि बिदिल' गोदाव सम थैबाय मालायनि न'खरावल' दावराव खालामहैनाय ओमफ्राय आंनो थांखायाखैनो ओमफ्राय बेलासिनि जारा सानाव जिरायना सानो आं नोंनि खोथा ससियेल मिडिया बुम फैलायबाय आरोबाव गोदान मोनसे पार्ट गोबां गोसार जागासिनो दङ फेसबुकनि गेजेराव इन्स्टाग्रामनि गेजेराव वाट्सएप स्टेटासनि गेजेराव दा बेनि सायावनो माखासे भिडिअ लाबोलायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जों मानि सायाव खोथा सावरायगोन बेखौ नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ टाइटेल थामनेल फैनानै दिनै जों आरोबाव सावरायगोन ससियेल मिडिया बुम बे गोबां भिडिअ दङ गोबां माने मोनब्रैसो दङ आरोना बेखौनो जों नायनानै माखासे रियेक्ट खालामगोन आरो नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ बांसिन मोजां मोनो बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोबाय थानाय जादों बे साननैसोआव अब्ला जों गिबियावनो माखासे भिडिअ नायग्रोनि जों बारा गोबाव खालामबाय थायालासिनो भिडिअखौ नायगोन आरोना आरो भिडिअखौ जोङो फाग्राब गोलाव खालामा मानोना गोलाव खालामबाथाय नायग्राफ्राबो बरिं मोनो दा बेनिखायनो जोङो माखासे भिडिअ नायगोन नोंथाङा बेहाय नायबानो जाबाय आं बेहाय नायगोन जायखिजाया जोङो मोनथाम भिडिअ नायगोन आरोना मोनथामल' मोनसेया जाहैबाय नैबे बाइकनि आरोना बेखौ आं दहाय सिगाङाव एसे देखायदोंमोन माने बाइकखौ खाथेनानै दोनदों बिमाया जुमाय लोंनायनि नायबानो जाबाय नै आंनि गारिखौ मोना जौआनो मोनामजोब्बाय नै जौआनो मोनामजोब्बाय नै थैनायाथ' थैखागोन नोङो सानसेबाबो सेस थैबाय तhala maribai थैबाय खालि बिदिल' गोदाव सम थैबाय मालायनि न'खरावल' दावराव खालामहैनाय ओमफ्राय आंनो थांखायाखैनो ओमफ्राय माने फिसालाया मोनायाव जुमाय लोंना फैदोंमोन जानांगौ थैखागोनबो थैखागोन ओरैनो थै खिन्थु आं गारि घोड़ा नोंनो जिबनावबो होला ओमफ्राय आं मा बेबायदि जाफैबाय नामा नोंथांमोना माने फिसालाया जुमाय लोंदोंमोन जाहैबाय ओमफ्राय हराव फैदोंमोन ओमफ्राय माने बिमाया गिनानै बेखौ बाइकखौ ताला मारना दोनबाय आरोना ताला माने मा जिनज्रिजों बै माबानिया लहा बायदिनि जिनज्रिजों खाथेनानै मारना दोनबाय अब्ला जों बे जोबलायबाय नोंथाङा बिदि जाखांबाय नामा कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला जों दा नेक्स्टआव नायखौ नायगोन नै माबाखौ gemsri दाइमारिनि आरोना WWE गेलेनाय नायबानो जाबाय नै रमान रेन्सनि जायगायाव gemsri दाइमारिखौ होदोंहाय दसे नायहाब नायहाब केला रमेन रेंगासखौबो सिनाया सिनाया दारकनि मोखांखौ फकास खालामना नायबाय gemsri जोंनो ओरैनो दङ gemsriयासो WWE मोनहैबाय gemsri डेन्सार मिनिखाबाय gemsriनि फलोवार्सफोर केला आंखौ गाज्रि मोननो नांला gemsri केला केला मिनिनो जोबलायबाय लोगोफोर बे WWE गेलेनायमोन आरो नेक्स्टआवबो दं gemsriनो आरोना बे माने एसे मा होनो आरोना बेखौ आं जेबो रियेक्ट खालामा बेखौ नोंथांमोन देखायना होनोसै आंबो नेबाय नायगोन मालायफोरा जि बिकिनि गाननानै दुगैसोदो नै ओमफ्राय दा जोंथ' बिकिनि गाननो हाया बिकिनि गानबाथ' बड'लेण्डआ माने अर जोंब्लावगोन नालाय ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो एसे माने बिकिनिबो नंद्राया गस्लाबो नंद्राया एसे मिडियामाव गानो आरोना अब्ला लोगोफोर बेफोरनोमोन मोनथामल' भिडिअमोन मानोना आं मा भिडिअ बानायगोन मा भिडिअ बानाया जादों आरोना मानोना नोंथांमोना माखासे सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय था होननानै बुंदोंमोन बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोबाय आरो माखासेयाथ' गाज्रि मोनखागोन मा जानला मोनला भिडिअ बानाय होननानै नाथाय जों भिडिअ बानायग्रा नालाय जायखिजाया जानला मोनलायानो जा जियानो जा मालाबा मोजांबो गाज्रिबो भिडिअ फैनो हागौ मानोना राहा गैया जायो जों माने भिडिअ बानायग्रा नालाय भिडिअखौ लाबोनांगौ जायो दा जोङो नै सानथाम गाहाम भिडिअ खालामालासिनो दोनबाथाय माने चेनेला एसे थैनाय बायदि जालाङो आरोना दा बेनिखायनो आं सानफ्रामबो भिडिअ नाजादों आरो सानफ्रामबो हायाबाबो आं साननैजों मोनसे सानथामजों मोनसे लाबोनो नाजादों आंथ' नै सप्तासे गाहाम होआलासिनो थायो मालाबा दा बेनिखायनो चेनेला एसे थैहांनाय बायदि जालाङो आरो दा बेखौ जेबो मोना नोंथांमोना जायखिजाया भिडिअ फैबाथाय नायबानो जाबाय जुदि मोजां मोनोबा नायबानो जाबाय जुदि मोजां मोना दानाय आं नोंथांमोनखौ नायथारनानै जबरदस्ति खालामाखै जाय जाय बिथांमोना गोसो बिथांमोना नायखागोन आरो जाय जाय बिथांमोना अननो गोसो दं बिथांमोना साबस्क्राइब खालामखागोन लाइक खालामखागोन शेयार खालामखागोन कमेन्ट खालामखागोन बे बिथांमोना आंखौ अनखागोन आरो जायफ्रा मेगन गोसा बिसोर कमेन्ट खालामगोन नाथाय कमेन्टआव गाज्रि बुंहरगोन बेबायदि गोबां मानसिफोर दङ नाथाय आं बेफोरखौ आं रिप्लायबो खालामनो गोसो गैया आङो मोजां गाज्रि कमेन्टफोरखौ नायबाय थानो गोसो गैया नायो आं कमेन्टखौ नाथाय आं मोजाङानो जा गाज्रियानो जा बेखौ आं बखिफिना आरोना सोरबा माखासेफोरा कमेन्टखौ रिप्लाय खालामफिनो नाथाय आं जि कमेन्टआनो हर आंखौ सोरबा गाज्रि रावजों रायहरो ना मायो ना मा बुंहरो बे नोंथांमोननि गोसो नोंथांमोना बे बुंनो थाखाय मोन्थाय दङ नोंथांमोना मा बुंनो गोसो बुंहरबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव मोनसेखौ मोजांसिन नुखो बे
नुनाय भिडिअखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।